गोदान चेनेल खुलिदो बिथाङाबो नै बयबो सापर्ट खालामना हो खाथियाव लानो हाय खाथियाव मोजां नुयो जाम्बि फै आलाय सोर फैनो थाखाय दिनैसो फैदों फिसाजोआ बेसेबां गोबावनि उनाव गोबाव जाबायमोन आरोना Hi everyone, welcome back to my Konishwarga YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसे बरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय जोङो मोनसे गामियाव थांनो नागिरदों आरोना सालबारि होननायाव स' मानो थांगोन बेखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबानो मिथिगोन आरोना स' आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनाबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना लोगोफोर स' थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर दिनै बारग'बाय गोरिब भिडिअ जागोन लाजाथारा सिखा Kamera थिखांगासिनो मालाय लामायाव नेनानै गारिखौ खोनसे नागिरदोंमोन नामा नोङो माथो होनलायो गारिया खिलाबजायोमोन मालायनो हाया मोजां जाबाय जों मिथिथारामोन उननि कमेडिनि बायदि खोनालायबाय आं माथो होननायखौ मालायनो भिडिअ लागासिनो इउटुबारा ini video lainnya pun tidak sampai माबानो नागिरदों फनसो खोनाबाय बिसोरनि गार्डेन के pasti मोजां जानानै बेफोरालाय बिराद दावलांफुनाय मोनफैदों आरोना एसे गावबायसो मोजां नुयो बाबा बिबार होनाय नुनोसै थांगोन र' नै Wow, syuting kamu nak kan nih? Wow, bibar garden. Kan bibar apa baik nama? Nasi seperti mana? Ikut lah, apa itu jangan nih, paisin kena nih malah orang nih mau. Mana? Nah, bicara apa? Keran saya aku itu bicara apa nih? Boleh support kamu? खाथियाव लानो हाय खाथियाव मोजां नुयो जाम्बि फै साफा गरमथार जादों एखेबारे गोजा गरम जाजोब्बाय ini kalau ini kamu nih bedi saru itu kok बिराद मोजां मोनदों आलाय सोर फैनो थाखाय दिनैसो फैदों फिसाजोआ बेसेबां गोबावनि उनाव गोबाव जाबायमोन आरोना बैसागु फैथाराखै जों बैसागुआवबो फैयाखै बिमाया देलायलाय बिमाया बुरैलाय बिमाया साफायै दंथारो माथो सुन्दरिथार सासे बिमायानो ओमफ्राय दुखु जाबाय ने आंना दुखु जाबायहाय एबार नै आखायाबो बौलायलांबायना खामानि मावै गोसोआनो उपाय गैया जों आरो गोबाव जाबायना लेट सासे दुखु जानानै र' सासे इमोसनेल जानानै ओरैबो जाजोबथारबाय नुवाखै गोसोआव माबानानै गोसोआव पिपिला नेना नायनाय आंना मिन्नानै बोरैबा जाजोब्बाय नै इसोरनि किटचेनाव मा संदो नायनि र' मा देदियो बियो सामब्राम गुफुरजों आलौ बेनिफ्राय बियो अमाजों बिखा जाथ'वाखै बियो बैनो मा संदो बियो जाहैबाय मोनथिनानै टेस्टि संबाय था एसे सोंदों होनदो दासजा
Iya, nah. Na bathon. Ye. Lesri. Bra. Ada nih. Sat Kumra tadi songger. Hai, sat nih. Wow. Kayak gini. Main leh. Wow, Misty. Sai berkurang. Ai cái gì đó. Sắp cùng vậy. Sao lần sẽ. Lấy theo được nhưng mà cũng lại kìa. Sao lần sẽ bà. Cái này cái một lần. Oke, negara. Lần sẽ. Berat. Ăn cũng là nó. Nó sih. Saya coba. Nusur na lagi bro. Nusur ni minta beralai. Sige dia kali lah. Sa rin kang may batay jo kan na dengar na.